बे समाव आं नोंथांमोननो मोनसे अनबक्सिं खालामनानै देखायनो नागिरदों ओरैबायदि बरिया नोंथांमोनहा नायबानो जाबाय अनबक्सिं बे जाहैबाय सेल्फी स्टैंड सेल्फी स्टैंड 5R1 ओरैबायदि बरिया नोंथांमोनाबो बायनानै लानो हागोन बे सेल्फी स्टैंडखौ ओरैबायदि मोजां बेयाव मा दं बेयाव फरायबानो मोनगोन ब्लुटूथ सेल्फी स्टैंड बे नैबेनो ब्लुटूथजोंबो जायो बे सुइचआ बटन बियो बेखौ बाव सोना होबानो जाबाय बायदि नोंथांमोनहाबो लानो हागोन बायनो हागोन बेनो आरो ओरैबो लानो हागोन बेखौ ओरैबो खालामनो हागोन बेबायदि नोंथांमोना फ्लिपकार्ट मिशो एमाजन जेरावबो लानो हागोन जेरावबो मोनगोन